गिबि गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि लोगोफोर नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरनाय थाबाय। आङो आंनि इउटुब के स्वर्गियारियावहा चेनेलावहा मेथाइ हगारनाय जाथ'वाखै। मानो होनोब्ला आङो बरमायावसो दंफैयो जोंहा बिबुंसारखौ ट्रिटमेन्ट खालामनो थाखाय फिजिअथेरापि खालामनो थाखाय बेनिखायनो आङो हगारनाय जाथ'वाखै आरोना मेथाइ खननो बेयावहा आरो रावबो दामग्रा लोगोफोर गैथ'वा बेनि थाखायनो आं हगाराखै आरो जोंहा बाबुआ एसे मोजां जाबोबाय आरो दा हारसिंनो जिरायनानै गेलेनो हानाय जाबोबाय। ओमफ्राय मा होनो डक्टरा बुंदों आरो थेरापि खालामबाय थायोब्ला मोजां जागोन होननानै थाबनो थाबायनो हागोन होननानै मोजाङैनो दङ बिनि माबाफोर एसेबां माने माबा जाद्रायाखै होननानै बुंदों आरो आंबो गसाइनियावहा बोर बियो जाहाथे आंनि फिसालाया बिबुंसारा थाबैनो मोजां जायो। नोंथांमोनाबो जेन गासैबो माने आर'ज खालामो बाबुआ थाबनो मोजां जायोब्ला अब्लानिया आं नोंथांमोननि गेजेरावहा मोजां मोजां मेथाइफोरखौ आङो खननानै नोंथांमोनखौ खोनासंनो हागोन होननानै आं सानो। जोंहा बिबुंसारनि खानायखौ सिनना होदों लावथख्राख्रा जाबाय बिबुंसारा बेथिंबाबो हाय होननायाबा गासैखौबो नम' नम' होननाय दे बेखौ दोन नम' नम' होननाय नम' नम' दे नम' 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 होना नम' नम' हाय होननाय एखे एखे होननायखि हेल' होननाय दे हाय होननाय दे हाय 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 मा जादों नों मा जादों दा